बर' थुनलाइ आफादनि खुंगा 63थि बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो दानिफ्रायनो साखाफारा। बे खेबनि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमाखौ कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बक' नोगोराव खुंनो थि खालामबाय। लोगोसेनो खुंगा 63थि बोसोरसालिया जथुमाखौ गासै 1,70 लाख रांनि बाजेटजों खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। दिनैनि गोनांथार मेलावनो जथुमानि थाखाय बानजायनाय आफादखौ दाफुंना लानाय जाबाय। बे बानजाय आफादाव पलासबारि बियाबनि एमएलए हिमांगत ठाकुरीखौ आफादगिरि राभा हाजं, अट'नमास काउन्सिलनि इएम नगरमल स्वर्गियारिखौ मावफुं आफादगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि बिष्णु बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि महरै बिबान होनाय जायो। लोगोसेनो हालामनि रायजो राजा मेलेमजिबिफोरखौ लानानै जुथुमनि थाखाय गोख्रों बानजाय आफादखौ दाफुंनाय जायो। बक' नोगोरनि जवाहरलाल नेहरू फरायसालिमायाव खुंनाय मोनसे गोनां मेलनि गेजेरजों फैगौ बर' थुनलाइ आफादनि खुंगा 63थि बोसोरसालिया जथुमानि थाखाय गोख्रों बानजाय आफादखौ दाफुंनाय जाबाय होननानै रादाब बिबुंसारनि गेजेरजों मिथिदों। बे गोनां सावरायनाय मेलावनो राभा हासं इएम बिकेडब्लिउएसनि मावफुं सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला फैगौ बोसोरसालिया जथुमानि थाखाय दाफुंजानाय मोन 20 दालाय आफादफोरनो बिबानखौ गथायनायबो जायो। मख'नो गोनांदि कामरुप जिल्लानि बक' नोगोराव खुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि खुंगा 63थि बोसोरसालिया जथुमायाव ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर बाहागो लानो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। कामरुप অঞ্চলৰ ৰাইজ অত্যন্ত সৌভাগ্যশীল যে এইবাৰ যে আমাৰ অহা বছৰ যে 2024 চনৰ যে আমাৰ বড়ো সাহিত্য সভা সৌভাগ্যক্ৰমে এইবাৰ আমাৰ দক্ষিণ কামৰূপৰ বক' অঞ্চলত এইবাৰ অনুষ্ঠিত হ'ব। আৰু সেইটো কাৰণে ইতিমধ্যে আমাৰ প্ৰস্তুতি বৈঠক আগতেও হৈছে আৰু আজিও এখন অত্যন্ত গুৰুত্বপূৰ্ণ প্ৰস্তুতি বৈঠক আমাৰ অভ্যৰ্থনা কমিটি আমি আয়োজন কৰোঁ। আৰু ইয়াতে আমাৰ প্ৰায় 25খন সাব কমিটি আমি গঠন কৰি দিয়া হয়। আৰু আশা কৰিছোঁ যে আমাৰ জানুৱাৰী মাহত যি আমাৰ অধিৱেশন হ'ব এই অধিৱেশন সাফল্যমণ্ডিত কৰাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ দক্ষিণ কামৰূপৰ সকলো ৰাইজে আমাক সহায় সহযোগিতা কৰিব। আৰু নিশ্চয়কৈ তাৰ লগে লগে আমাৰ যিখিনি প্ৰতিনিধি আছে জিলাৰ প্ৰতিনিধি সকলোৱে ইয়াতে সম্পূৰ্ণভাৱে সহযোগিতা কৰিব তাকে আশা কৰিছোঁ। ধন্যবাদ। जिल्लानि बे बर' थुनलाइ आफादनि खुंगा 63थि बोसोर जथुम्मानि थाखाय दा बानजाय आफाद जों दादोंमोन। बे बानजाय आफादनि गिबि दिनै साधारन मेल बाजि मेलावहाय जोङो फैगौ बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरारि जथुम्मानि दा बानजाय आफादनि दालाय आफादफोरखौ जों बिबान गथायनाय जायो। आरो दिनैनि बे जथुम्मायावनो जोङो बे जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोर जथुम्मानि जा रांबावजा बाजेटनि सायावबो जों सावरायो। फ्राय 1,70 लाख मोनसे थाखानि मोनसे बाजेट दिनैहाय जोङो एप्रुभ खालामनानै लायो बानजाय आफादनि बे जथुम्माव। आरो जों आसा फारियो बर' थुनलाइ आफादनि जानो गोनां दा 63थि बोसोर जथुम्मा फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि एबा फेब्रुवारि फार्स्ट पार्टआव जोंनि बक' बै माने जा समन्वय क्षेत्र बे बक' समन्वय क्षेत्रनो खुंनाय जागोन। आरो बेनि थाखाय जोङो गासैबो जोंनि रायजो राजानिफ्राय मदद हेफाजाबखौ जों नागिरनाय जाहैदों। आरो गासैबो थाखोनि जोंनि खोला कामरुपनि गासैबो थाखोनि रायजो राजाखौ बेयाव मदद हेफाजाब होनो थाखाय जों खावलायनाय जाबाय। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर
90852924451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन।